जाला थाङा माथो आं थाखा फैसा गैयासिन मा जालाबाय थायो। ओरैनोबाबो बे इलिशानि थाखाय आंना लाइफआसो बोरैबा बोरैबि जालांबाय। दाबो मोनथियालै आं जेबो। नायथारा माथो आङो नाया। मालाय दंब्रा आइ मोना नायगोन मालाय नानि मोना नायगोन आंखौलाय मानो फन खालामना बारे लिंहरबाय थायोब्रा मानो नायनांगौ आंलाय। बिनिफ्रायलाय बाद दे बे गथ'खौलाय मानोसै मोनबाथ' र' एबार माबा जुवा गेलेनायाव जेनबाथ' गथ'खौ हरनांसिगोनसो होमबा डाबल फैसा मोनगोन ना। मोजांबो बोरैबाबा गाज्रि। ओमफ्रायथ' आंथ' फिनो हाखाया फैसाथ' गैखाया आंनाव मालाय गाव मोनथिगौ इलिसिया बेहासो मालाय बिमा। गैथारला आङो हस्पिटालावबो फैसा हैनो आंनाव फैसायानो गैखाया। बोरैबा दिनै एकदम गोसो जाथारमोनलै जिउआबो। हरलायबाय बे अखाफोर नानियाबो मा नांजायो बिबाजै बाजै आनै जाबाय आनै जासिगोन आं मा मोनथिगौब्रा नोंसोर नायबानो जाबायना। बे गथ'आबो मानो फैनांगौ दानो मानो फैनांगौ नोंना जेबो भबिष्य गैयालै बाबु जागोन ना नानि जागोन मा मोनथिनो आंलाय। बेनिफ्रायथ' माबा मोनसे खालामनांगोन आं बेबस्था दोननोथ' हाखानाय नङा गथ'खौ सोरबा लांबा हरसै गथ'खौ। अखाफोर नोंनि आदाया फैयाखै? बाजै आदाया फनखौ हमो ओमफ्राय फैयासो बुङो दाननानैसो हरो माबा। जों दाउनो एथ' बेफोरबायदि ओमफ्राय नों डक्टरखौ बुंबाय ना? औ बाजै आं डक्टरखौ बुंबायमोन ओमफ्राय दा सोंहैफिननि आङो र' दसे थाथ'नो खोन्थादोंमोन। बाजै नों सिन्था खालामनाङा दे ओमफ्राय आं आइनोबो फन हरदोंमोन आइया फैगोन बुंदों। जों दा नोंखौसो नांगौमोन आंनो दिनैबो नों गैया बेफोरबायदि समावबो। आदायानो माथा गलासो जाबाय माथा फाग्लानो मानो बेफोरबायदि एथ' बुजिलाथाय। बाथोदो बाजै आं दङ ना ओमफ्राय आइयाबो फैगासिनो र'। रानि आं लिंना लायनि र' डक्टरखौ। सिन्था खालामनाङा बांद्राय बाजै दे टेनसन लानाङा गासिबो मोजाङैनो जाजोबगोन दे र' नों खुनुरुखुम थाथ'दो दसे। जों दाउ गोबां बेफोरबायदि सानबाय नाथाय नङा दिनैबो नों आंखौ एथ' दुखु होबाय। नंमारगौ आंनिनो पापनि साजा मोनदों दे आङो जानो हागौ। अब्लाबो नों फैब्ला मोजां मोनगौमोन आङो। नोंबा आंनि बाबा सुना जागोन ना मामि सुना जागोनबा जायखियानो जाया मानो आं नोंखौ जोबोद अनखागोन दे। जों दा जानो हागौ जोंनि बेबिखौथ' नों अनखागोन खोमानो। दसे नेबावनो खोन्थाबाय सान ओमफ्राय मानोबाय सेलेक्ट खालामखो? फै थुबायाव जिरायथ' नों दसे। जेबो नङा दे थुनथुलि दसे नेबाय नालाय नेबावथारनोसैलै। ओमफ्राय खम साबायना सान जोबोद साबाय नोंखौ हो। थोद फाग्लि एसेबांबो सायाखै दे ओमफ्राय नों खाथियाव दंखायोना जेराव। नङा सान ओमफ्राय नोंखौथ' इन्जेक्सनबो थुदों दहाय नोंखौ सायाखै बांद्रायनो खम इन्जेक्सनावबो साखागोन बे ना। आदा सान थ' बैयाव जिरायदो दसे बिसोर मालाय दा लिंहरखागोन। औ थ'दो थुनथुलि होमबालाय। आइदै एसेल' सायोलै ज्रेम मोनगासिनो। मा जायोलै अब्लाबो जों हस्पिटालाव फैखाबायना जेबो जाला दे। डक्टराबो दसे थाबावनोसो खिन्थाखादों मालाय दा मा मुलि हरो। आदा सान इलिशा बाजै आदा सान थुनथुलि बे तेरितो बेथ' माथो बाजै इलिशासो। आदा सान नोंसोरो आरो बाजै इलिशा आरो सान हनै बाजै इलिशा बेबायदि हालोदाव हारसिं। जोंलाय मा मोनथिगौ सोर बेबा आरो जोंथ' सिनायाना। आदा सान माने नोंसोरो आरो सान नों मा बुंदों बेफोरखौ फैना जों दसे रायलायनि। नाङा दे थुनथुलि आं रावजोंबो रायलायनो गोसो गैया बिनिफ्रायथ' जोंहाबो लेट जायोना। मा बुंखो नोंलाय सान जोंनि इलिशासो बे इलिशा बाजै ओमफ्राय नों बेयाव हारसिं माबोरै? बेबायदि हालोद जाबाय जेला सोरबा नङा सोरबा थाखागोन माथो बेना। थाथ सान मा बुंखो नोङो? आदा आंखौ निमाहा होदो। बेनिफ्रायथ' दिनै लोगो मोनबाय आरो
बेबो बेबायदि हालोदाव मोजां नांदों नुनानै सोरबा सोरबा आरो गाव गावनि माबा आंगोखौनो नागारनानै थांनो हायोबा आरोलाय बेबायदि फैदो थुनथुलि थांसै लेट जाबाय सान मुदानो गाज्रि जाजोब्बायसो आंना आरे सान्द्र बाजै एलिसा आं माब्लाबा रायलायसिगोन नोंजों बेनिफ्रायथ' ओमफ्राय नों मारै हारसिं दिनै बेहाय सोरबा दंना गैया नानि थुनथुलि सानदोंथ'मोन बाजै एलिसाखौ जेब्ला मालाबा लोगो मोनगोन ना थिगसे रायगोन आङो थिगसे बायदिसिना बुंगोन नाथाय दिनैथ' बेबायदि हालोदावबो रायनोबो गोसो जायासैलै माने अनखांनायसो फैदों बोरैबानो अनखांनो माने अनखांखागोन आरोना बेफोरबायदि हालोदाव बोरै रायनोब्रा हाजार गोरोन्थि खालामबाबोथ' अब्लाबो मोनसे रायनायनिबो टाइम दंब्रा बाजै डक्टरा फैसिगोन दसे थानानै बाजै औ नानि आइयाबो सफैखासिगोनदां बाजै दासो फन हरबावदोंमोन आङो औ नानि हाथरखिनि दुप्लिकेटा मानो बाजै होनखो दे आं मालाबा रायलायसिगोनलै र' ओरैसो एलिसा बाजैजों थांनो ना थुनथुलि फैद' होननायखौ नों खोनायाखै आरो औ सान्द्रा थांगासिनो मा जाखो बाजै सोरबा फैदोंमोन नामा मानो बिथिं नाहरबाय थादों नों बाजै औ नानि गैया रावबो फैयाखै आं मिन्थिगौ नों आदाखौ फैगोन सानदोंल' नाथाय आं आदानो फन हरबावगोन दायो रायनानैबाबो बेखौ लिंहरगोन आङो दे बाजै फैगोना फैया सोर मिन्थिबावदो आंनि बादिबाथ' फैखानाय नङादां फैगोन बाजै दुखु दाजा मानो फैया जानो फैखानांगोन बे मा गावनि फिसानि महरखौ नायनो गोसो गैया बियो फैगोन दे बे आदायाबो ना मादि जागोन बेजों आं दा फन हरबावसैलै थोद एखनबा खालि खालि मोनलायोब्रा आंबो दसे ओंखारलांनोसै जेथिं बार जाथावथावब्रा बेखायनो गरमसो न'आवबो आंनि हाथरखि बेबि थाबासो रायलायगौमोनलै आङो दाथ' बेबो गैला सोरजों रायलायबावनोब्रा जेन'बा गासैबो बाथ्राखौथ' शेयार खालामजोबनो हायाना न'निफोरजों माब्लाबा समाव दुखु सुखु रायलायनो गोसो जायोब्रा नाथाय गैलासो रावबो बेबायदि रायलायग्रा दङमोन नाथाय गोमालांबायसैलै ओंखारलांनोसैसोलै बोरैबा टेनसनसो जायो बांद्राय बेबायदि थाबाय थाबोला अखा हाबाबो लाब गैया होननायसो जाबाय ओरैनोल' गरमानो बेनो बेखा आयौ सोर सैमानि फिसामोन बेलाय सान हो एसेबांनो नोंखौ बेफोरबायदि खुबैनानै थांदों बेबो अन्थाइजों सोरनि एसेबां गोहो हो सान नोंखौ जे बिदि खालामदों बेखौ ना औथ' आरोलै थुनथुलि एकदम अन्थाइखौ खि बेबायदि खुबैना थाङो नालै ना औ मानसि नुखाबाय मानोथो बिदि खुबैलाबायनांगौ सोरबा सिनायनायसो जागोनदां नङाबा जोंखौ फल' खालामनाय जानोबो हागौ नाथाय दा बोरै मोनथिबावनो दे सिखावबो जानो हानाय ना सम सम बेफोरबायदि सुनसान लामायाव सिखावबो ओंखारो दा सान जोंखौबो बिदिनो एटेक खालामनानै बिसोरो माबा माबि जि दं लानानै थांनो नागिराखैमोनथ' नाथाय नों माबा मोनसे जायोमोनब्ला मा जानांगौमोन दे आं बेसेबा गिखादों मोनथिलालै थुनथुलि सिखावबो जानो हानाय बा सोरबा गाज्रि मानसिबो जानो हानाय बिदिनो थायोब्रा लामाफ्रावबो मोनानि सम ना बिनि सायाव ओमफ्राय नों गिदोंमोन आरो आंखौ गिनो जाम्बा मा खोथा बुंदों नोंलाय बेसेबा बोरैबा ख्लाब मोनखादों आं बिखियानो आरो बिदिसो होनबावदों नों एसेबां बोरैबा मोनजोबदों आं गोसोआनो नोंखौ एथबां बेबायदि एटेक खालामलाबायनाय जों एफा मोजां इन्जयसो खालामदोंमोन न' दसे बेरायनो थांबाय बेयावबो बिदि माबा मोनसे प्रब्लेम जाना होलायबायब्रा अब्लाबोथ' बिसोर मोनथियाना आंलाय मानोथो गिनो आंथ' गिखिया मानोना नों दं जे आंजों बिसोरबोथ' मोनथिया जे आंनि थुनथुलिया आंजों दंखायो होननानै थुनथुलिया दं होननानै बेबायदि नों गियालासे थानोसै दा मा जादों ओइ दा नों बेफोरखौ फोथा लागायदोब्रा आंनि सनियानो नोंनो दंखायो अब्ला नायलाय साबावदोंसो मानसिया जेनो सानाया बोरैबा आंहासो साफाजोबलाय लांबाय ओमफ्राय मिनिलायबावदोंसो बियो अबाव आयौ बोरो सान दसेनो जे थै ओंखारलायबाय आरो थोद मोनबा बुसिजोबगौमोनलां बिसोरखौ एथबां बेबायदि केयार खालामग्रा थाबा माथो नांबावगौ दिनै सानायफोरखौनो बावगोमालायोलै एथबां दुखु मोनदों नों हनै नायनाय खर'आ आयु
गावसोरनो आं बोरैबा मोनजोबखाथारदोंलै। थेंक गड इसोरनि अननायाव बांद्राय जेबो जायासै दे, नङाबाथ'। दाबो बे जाथाय जानाय एरियायाव आं मानसि लगायनानै दोनगोन खाब्रिफोर, अब्लाना मोनथि मोनगोन बेहाय मा सिखावफोर ओंखारदों ना गोदान मा जिनिस जामारदों, मोनथिगोन र'। औ थुनथुलि, दाथ' माथो खालामबावनो, न'आवबो सफैबायना, बारा जेबो जायासै दे, टेनसन लानांला। मुडानो अफ जाजोब्बायलै, एथ' मोजां बेरायनो थांनायाबो। ओमफ्राय सान, एलिसा बाजैखौसो जों नुबोदों ओमफ्राय हस्पिटालाव। ओमफ्रायथ' दा बेबिसो मोनबावबाय माथो बाजैया। मोनदोंथ' माथो जाखो थुनथुलि, जोंहा बेजों जेबो सोमोन्दो गैला, आरो बेखौ खबर लाबाय थानो आं जेबो दरखार साना बेबायदि मानसिखौ। औलै, गोसोखांफिनबा बोरैबा मोनखायो। जोंहानो दा नायनाय नानिया बेसेबां खस्थ' मस्थ'सो देरदों, एसेबो गोसोखांबाय बायखाया खोमालै जोंनि नानिखौ। बाथोलै थुनथुलि बिनि खोथा, जोंनि मानसि नंला बियो दायो। जेब्लानो बे थांदों जोंनि नानिखौ नागारनानै, मिजिंखौ नागारनानै, अब्लानो जोंहा बेजों गासैबो सोमोन्दोआनो जोबजोबखाबाय। औ, नाथाय जाथायाबो गोबाव जाबाय नालाय, एसे खबर लाजागौमोनदां, मोजां रायलायजागौमोन। ओमफ्राय न'आवबो खिन्था जागौमोनदां। नाङालै थुनथुलि, बेखारावनो बयबो ओरैनो बेखौ रागा जोंखानाय, सोरथो मा मोननोब्रा, बयबो रागासो जोंखागोन। नाङा, खिन्थानाङा। आंथ' मानसिनि मोखांबो नायनो गोसो गैखाया, थैथां, आं सैया बेबायदि मानसिखौ। बेखायनो डाइरेक्ट नुनाय लोगो लोगो ब्लडसो फैखादों आङो। औ सान, अब्लाबो आदा मिजिङा मोनथिबा खम दुखु मोनगोनलै। बाखिफोराबो एसे दुखु मोननो हागौ, दाथ' बेबिबो मोनसिगोन नालाय बाजैया। आयु हाबाब। नाथाय बे दुप्लिकेट हाथरखिया मानो बेखौ बाजै होनदोंबा? ना बिसिनि न'निसो सोरबा जायोना माथोब्रा? आं सानो डाइरेक्टलि खिन्थानोबो हालाना बिस्रा, गावआनो जाम्बा जाम्था एसे प्रब्लेम जाना दंना साना दुखु मोननानै। आरो आं हाथरखिनि दुप्लिकेटखौ दा खिन्थाबावबा जेबो फोथायनायानो नंखायादांलै। जाय जारजि खाफालसै आरो माथो बुंबावनो, बाजैनाबो गोरोन्थि दंखायो, बेखायनो सैजाला दा। थेवबो उन्दैखौ नायबोजागौमोनदां, जियानो जा जोंनि बाजैथ', होमबाबोथ' जोंहा ओरैनोसो बुंनायावसो सोमोन्दो गैलाब्रा, थेवबो गोसोजोंथ' दङना दाबो, गाज्रिबाबो गोबावबानियानो जाबाय, खेबसे रायलायजागौमोनदां बाजैजों। सान, मोननैसो मुलि दंबावो, बेखौ जादो। मोनसेया बिस खमायनायनि, सानाया एसे खम जागोन ना बेखायनो। ओमफ्राय बेखौ जाब्लानो एसे थाब उन्दुनो ओंखारगोन बायदि बुंदों, अब्लाबो जादो, सानायफोरा आन्दाज मोनैनि बारा। जागोन दे जिउ आरो। मादि जाखो, बेरायनो थांबाय बेबायदिसो जाबायना। बारा माथा मारिबाय थानांला दे आरो, नों मोजाङै मोजां उन्दुनानै थादो मुलिखौ जानानै दे। आरो जाय बिदि खालामदों बेखौबो हमगोन जों लासैनो, मिथिबाय? औ थुनथुलि, हमबानो जाबाय दे। जाबायसै जि जायो, उनाव मालाय मोजाङैनो संसार जालांखागोन दे, सिन्था खालामनाङा। बाखिथ' आरो जों दङना, गुबुना बिदि फैदेरनो हायो नामा? मालाय संसार जानो माबाखाबाय, हाबायानो जाखाबाय, जुलि जाखाबाय, होमबालाय माथोबाव। हाफिया बे सानसोराङा बेनि थाखायनो जाबायहाय। दाना आंनि आइ थुनथुलिखौसो हाबा लाहैबावबायनो बियो। आइ थुनथुलियाबो फाग्लिसो जाबायहाय गथ'आ। ओमफ्रायहाय गावनि फिसाफोरखौनो बिदि माबाबाय थायो नामा? बिदि बायदिसिना बुंबाय थायो नामा? हामा। आंसो मिथिगौहाय, आब' गोसोआव बेसे दुखु मोनगासिनो, आंबो दुखु मोना नङा, मोनदोंना? फैनो गोनां समफोरखौ सानहरनानैसो दुखु मोनो आङो। ओरैनो बेहा जेबो प्रब्लेम गैयाबाथ' साना, नङाबा आंहाबो जेबो प्रब्लेम गैयामोनहाय। आंथ' सिगांनिफ्रायनो अनखायोसोमोन, दा आरो मा बुंबावनो, प्रब्लेमानो जुदा खाथारहाय आब'। दे लेंहर गथ'फोरा मालाबा, मोजां आलासि जानो लिंहरदो दे। हामा, आंबा जोंनाव फैनो खोन्थाबाय, नों लिंहरग्रो, मालाबा आलासि जानो मोजांनो। लिंहरसाबबायथाराहां। नै नायदो नै, हामानो बिदिसै नोंलाय, हामाहाय। ओमफ्राय आयंथिख्लालाय बोरोथो? आयंथिख्ला ओजों फैनायसाय। दङहाय, मबाइलजों थाबाय थायो, मा खालामो गावसो मिथिसिगौ, बुंबाबो लाया। माबा साहा बानायनो खोन्थानो आङो, आरो मेथाइ एसे लायथों दखानाव। र' फैसा हरनि आङो एक्स'नो नै, गाव मा लाबोयो। मेथाइखौलाय हाबेसेथो जाबाय थानोसै, नाङाहाय, र' साहाखौल' जानहरसै आं आब'। हामा जानो, जोंहा थेख्ला बाबुआथ' जागोन ना आयंआ। र' नै आयं ओजों फैनायसाय। ओं आयं। बा दिनैहाय बिब' बिनानाव दि सल'बाथा खोन्थालायबाय नामाब्रा बिसोरो, दाबो रायलायखाङा?
ओंहाय नै नों गुमै गोदानखौ माबा आलासि जानो लिंहरनो खोन्थादां नोमाखौ माथो दाबो रागा जोंनाय बेलाय औब्रा गुमैया फैबा मालाय खत्त' माबा माबि मेथाइ सेथाइ आरोथ' मा लाबोखायो बेखौनो आइया लिंहरनो बाबावसो रागा जोंबाय थाबाय ओं जाखागोन माबा माबि गावहा फैसा होलांनाय मोनो नालाय बिगुमैनिफ्राय बेखायनोसो बेहाबो बिगुमैखौ मोजां मोनसोथारोआनोलाय बिबोनां सासेल' नालाय मोनाबा माथोसै जोंहालाय जावैसोलाय मोजांखाना औब्राने आयं ओमफ्रायथ' नों बिबा होयो नोङो 100 ओमफ्राय 50 थाखाखौनो हरनो बायो गावाथ' फैसाया बिफाङाव दं नालाय नोमाना आबा बिफां गायनानै दङ फैसानि बेखायनो मोनबाय थानो बाव आरो मालायनिफ्राय फैसा लाबाय थानो हासिगोन दे सनानसो होसिगोन आं अबाव ओमफ्राय आंनि आसिखौ देस'बा आंसो मावना होयो एखनबा खामानिखौ सोर मावगोनलै जायालै देस' जाया माथो आं मानाय बिदिनोसै आयं दे थांनाय आं 100 फैसा हरनि माबा दखानाव मा जायो लानानै फैथां ओमफ्राय साहा गोथाव लोंनोसै जोंहा थां आयं थां आयं रसगल्ला लानानै फैनोसै आं दे बिनिफ्राय निमखिखौथ' जाखायोना आं मिस्थि दखानावसो थांगोनलै दे बै खाथियाव जोंना गोदान दखान होखादोंमोन दा बेथाय मालाया होनानै फैसा खामायदों नोंहा मेथाइ जानानै फैसा गारहैगासिनो बेथा आंथ' मबाइलजोंसो मारै जागोनथाय जिउआनो मबाइलावसो हाबनानै थाबाय थाखायो नोंलाय मालाथो बिदि खामायनानै जागोनलै आबा आयौ बिमाखौ जानो हाना हाया बियो उनाव नायदोब्रा आयै ओमफ्राय आयं फैसा हरद' आयं दे थां लानानै फैथां मा गोसो बेखौनो ओमफ्राय बेयाव नोमाया साहा बानायना दोनथोंसै थांद' अके दे ओमफ्राय आग्लायनाय फैसाखौ आं एसे लाखागोन आयं अबाव लानो नोमायंआ नाङाखाय फैसाखौ बिनि गाव खामायना मोननाय थांनो थां जाखिनि बासियो लाबोफिन नोमायंनो होफैफिनखा दे लाथों दे लाबाबो जेबो नङा खर' देरोहाय आबो बांद्राय बिदिखौ खर' देरहोनाङा गथ'फोरखौ बेनालाय बिदिनोखासै आबाजों दाव आरो थुर आंनिफ्रायल' फैसा खुरनो सानबाय थायोब्रा बे गथ'आबो फैसायासो जानो फैलायबायना दाना न'निफ्रायबो दाबो जेबोआनो खबर गैया हाबायानो जालायलांबाय जोङो जावलिया गियान गैयि मा जालायखोब्रा आयै मा जालायखो सासेयाबो नानिया फन हरै माथा साथा साजोब्बाय आंखौ आइ मानसि नङाहाय बियो मानसि नङा मा नांनायनि नों बेहाय उन्दुबाय थाखो ओजों हस्पिटालाव थांनो लागिनो बिहामजोखौ नायनो थाङा ओजोंहाय थांनांगौ बेहायलाय मा मोनसोबाय थाखो नोंलाय सोर आयै मा जादों साव एकदम खर' गाज्रि मा नांनायनि माबा लोंबावलायबायसोदां मानसियानो लोंबावदों नोङो आरोबाव बिहामजानो एसे इमारजेन्सियाव दंहैयो हस्पिटालाव नोंहा बेयाव लोंनानैसो उन्दुनानै दङ आंखौलाय मानो आयै आंखौ मानो नों थाङाबा जायो नामा आयै गावनि फिसानि महरखौ नायनो गोसो गैया नोङो फैसा जानोसो फैसिगोनलाय बे गथ'आबो मिथिगौ आयै ओजोंनो फैसानो गैखाया थाइसेबो बेयाबो दासो फैनांगौ नालै दानो फैथारनांगौ फाग्ला गथ' बेलेग दिनाव बेलेग खोथा दिनै थु आरो फैसालाय दंना गैया जाखो एफा जानो थांगासिनो होजोंबोथ' होनांगोन ना नानियाबो जोंना जों हारसिं लिंहरगासिनो फन खालामगासिनो नोंहाबोथ' फनखौनो मोजां रायलायहरानो माथो मोनथियालाय आं आयै फैसा गैया आंथ' होखायाबो हस्पिटालनि बिल नामा नोंसोरसो मोनथिगौ होनो गोसोबा होनो गोसो गैयाबा हस्पिटालावनो फानबोदोलै गथ'खौ बास होमबानो प्रब्लेम सल्भ मा बुंखो नोङाबा जेखौ खोनादों बेखौनो बुंदां नोंहाथ' मा नांजाबाय थाखो नोंहाथ' एसेबो फसायासैमोन दिनैलाय मानि अनखांखो लाब गैया आथ' मा जायो जाथोंलै बिमा फिसा आं मोनथिया गावसिनि खाफाल बोराय गोनां मा बुंबाय थादों नोङो लोंगोन जागोन बारा जागोन लोंनायफ्रा आरो मा बुखिलाबायदों गावनो गोसोआव दंना गैया फालाय गाव बुखिनायखौ गावनो आन्दाज मोनदों ना मोनाखै मा बुंदों मा माथो बेलेग खोथाबा बेलेग हायाबा बेफोरबायदि खोथायाव जानला मानलाबा बुंनाङा एसेबांबो हाबाब मानसिखौनो एसेबां अन्थाइ बिखा नङाहाय थौ मानबे गोख्रैनो ओइ थुनथुलि मा जाखो नोंना उन्दुनायालाय उल्था फाल्थानो मानसिया थोद आरे सान नों सिरि गोदो उन्दुलाङो ना मायो उन्दुलांब्रा माथो नांजाहरबाय थादों आं जायखि जेरैखि थाया आइया बिदि जायो सोरबा माथो जागोन देनाय हो सान जानायाथ' जेबो जायाखैरा मानिथो एथ' गोजानाव थांखो नों आंनि ओरै आंनि खाथियाव फैब्रा लाजिथारा बहायसो माबायदि बुंथारो मोनगोनसो जानला मोनला नङा दे सान ओमफ्राय जेन'बा आंहा माखौ लाजिनांगौ नोंलाय आंनि हिनजाव नालाय बेखायनो बुंबायब्रा माथो जानोखाय
होमबाबो बिदि बुंनाङा आं रागा जोङोलै बाराखौबा आं गाज्रि मोनोलै सान बिदिबा ओरैनो आं आथिं ओरै थिखोलाय उन्दुखायोमोन एकदम बिसिना गंसे जायगा नांखागौमोन दा आरो माबा बिसिनायानो एकदम जायगा थोयि बायदिसो मोनबायलै न'आवसो जा बिन्दास मोनलाङो सयथिबो ओमफ्रायथ' थुनथुलि थोद आं दहायनिफ्रायनो बुंगासिनो गावखौ बांद्राय जानला मानला नङा होननानै सान आरे बाट माथो जाखो थुनथुलि गावा माबा आंनि खाथियावबो थानो मोजां मोना नामा बिब्दि नङा माबायदिथो होमबालाय जेबो नङा आं उन्दुनो ओंखारबाय गुड नाइट बाय आरे थुनथुलि ओइ गाबोन रायलायनोसै दे आरो सान बाय गुड नाइट अके होमबा सनामोन दिनैनि भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसैलाय बेनिफ्राय लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों अब्ला बाय बाय लोगोफोर जेबो प्रब्लेम जायाबा गाबोन फैनोसैलाय जोङो बेनिफ्राय जाय मोनायाव नायबाय बयनिसिमबो गुड नाइट आरो जाय फुङाव नायबाय बयनिसिमबो गुड मर्निं दे होमबाना सनामोन थाथ'लायदो बेनिफ्राय भिडिअखौ नायनानै बोरै नांदों मोजां जाबाबो गाज्रि जाबाबो लोगोफोर नायसाबनायनि थाखाय थेंक इउ जाबजुबबाबो दे होमबाना लोगोफोर मोजां मोनदोंबा नोंथांमोना फोरमायहरबानो जाबाय मोजां मोनाखैबाबो बाय बाय बयनिसिमबो लाभ इउ होमबा मेहेरा थांथ'नोसै लोगोफोर गाबोन जेबो उसुबिदा जायाबा फैनोसैलाय थाबैनो ना लोगोफोर लोगो मोनफिनसिगोन नेक्स्ट एपिसडजों